Hi guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेल जानानै फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै दंफैयो आं बगजिलगुरि बर' थुनलाइ आफाद सिङाव थानाय हाजोगुदि गामियाव। हाजोगुदि गामियाव निपन दैमारि सारनि गेदेर फिसालाया देग्लायनि मेट्रिक पासआव फार्स्ट डिभिजन पास जादों। बेयाव एसे फोरमायनो नागिरदों जे जों देखायनो नागिरदों जे फंबाय बिनानावखौ एसे थुलुंगा मोननाय बायदि। गतिके फंबाय फैलाय। गिबियावनो आंनि चेनेल जानानै फंबायमोनखौ एबा आदामोनखौ खुलुमनाय थाबाय। आं गिबियावनो फंबायनिसे सोंनो नागिरदों जे बाबुआथ' देग्लाय फार्स्ट डिभिजन पास जाबाय, गतिके माबायदि गोजोननाय मोनदों आरो माबायदि फरायदोंमोन जाहाथे एसे फोरमायनो होलाय जोंनि फंबाय बिनानावा जाहाथे इयुनाव जाहाथे साखाफारा जायो बिनि एसे। आं नांगौ बायदि बारा गोजोननाय मोनदिया। आंनो डिग्रीसिम नांगौमोन, गावनि गोरोन्थिनि थाखायनो जादों। आं हस्टेल थानानैबो बुहुत न'आव खारखोमाबोयोमोन, माने बे मोनसे। आं फरायनाया बारा फरायाखै, मथथे मास मोनसेसोल' फरायदो। सानसेयाव 2 बा 2.5 घन्टा फरायोमोन आं बांसिन। गतिके आरो एसे मोजां फरायबा आरो खमसे खम डिस्टिंक्सन मार्क मोनगौमोनदां ना? थेवबो गोजोननाय दं जोंबो, गोबां मोजां पार्सेन्टेज लादों। फंबायनि नामा मा नाम? थुलुंगा दैमारि। थुलुंगा दैमारि। गतिके थुलुंगा दैमारि फंबाया 79.50% लानानै पास खालामदों फार्स्ट डिभिजन। आरो गोजोनथाव खौरां, फंबाया मोननै साबजेक्टआव लेटारबो लादों, इंलिश आरो ससियेल साइन्स, आरो लोगोसे एक्सट्रा मार्कबो लादों। गतिके जों साननो थांबा बगजिलि ओनसोलाव सिगां बिदि गैयामोन एक्सट्रा मार्क लानाय। देग्लायनो फार्स्ट मोननाय बायदि मोनदों आंथ' एसेबां मिथिद्राया। गतिके गोजोननाय खबर जोंनि आनसलिक जानो गोबां गोजोननाय मोनदों। गतिके दा फंबाया दा फरायनायनि बेलायाव जा फरायबाय दाथ' साक्सेस जानाय बायदि मेट्रिकआव, गतिके दा मा साननो नागिरदों, मायाव लानो नागिरदों एडमिसन? आं बरमा पायनारि एकाडेमियाव लादों, आं साइन्सआव लादों न? गतिके भबिष्यत मा जानो लुबैदों? जे आं सासे इन्जिनियार जाहैनो लुबैदों। गोजोनथाव खौरां। गतिके जोंबो आसा खालामो जोंनि ओनसोलाव जाहाथे डेभेलप जायो बिदिनो। थ' जोंनि आफादनि जानानै बेखौनो फोरमायनो लुबैयो जे दा जाबायदि फरायबाय थादों फंबाया बिदिनो फरायबाय था, गावनि लाइफआव गावनि मोजां जानो नागिर। गतिके गावनि बिमा बिफाया गोबां खस्थ' खालामो, फैसा खरसा पाति खालामो, बेखायनो नाजाबाय था। दायो फंबाय आं आदानो एसे सोंनो नागिरदों। गतिके आदाया माबायदि गोजोननाय मोनदों गावनि फिसाज्लायानोथ' फार्स्ट डिभिजन पास जाबाय, एसे फोरमायनो हागोन? आं मोजाङै गोजोननाय मोनदों। बेफोरबायदि हागोन होननानै सानाखैमोन आं, खिन्थु मोजाङै मोजां हानायखाय साबायखर बावदों आरो आंनि गथ'फोरनो। आंनि बुंनांगौआ बेसिमसै। आदामसिम साबायखर थाबाय। गतिके इयावनो फंनैसो आं बुंनो नागिरदों जोंनि बगजिलगुरि बर' थुनलाइ आफादनिनो जिल्ला सोद्रोमा मानगोनां अखुन दैमारि सार, बिथांखौबो माबायदि गोजोननाय मोनदों सोंदो एसे फोरमायनो आं सोंनो नागिरदों। दिनैनि जे हाबाफारि लादोंमोन आरो बेयाव जों गोजोननाय मोनदों, मानोना थुलुंगा दैमारि आरो बेखौ जि बिमा बिफाया जेनेकुवा खस्थ'यै फोरोंदों, हस्टेलाव लाखिनानै फोरोंदों, आरो दायोबो जोंनिफ्रायबो गोजोननाय मोनदों जिहेतु बरमा जे एकाडेमि कलेजावहा एडमिसन खालामनाय जाबाय आरो साननैसोनि उनावनो थाहैसिगोन। जों मिजिंथिदों जाहाथे फैबारे आरो हाई सेकेन्डारियाव मोजाङै फरायनानै जाहाथे मोजां उथ्रिसार जानो हायो, जों बेखौ जोंनि आनसलिकनिफ्राय मिजिंथिदों आरो मोजां फरायगोन होननानै आखा फारिदों। आरो मोजाङै फरायथोंसै थुलुंगा दैमारि, बेखौनो जों मिजिंथिनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। साबायखर थाबाय। आं बेखौनो बुंनो नागिरदों जे जोंनि फंबाय बिनानावमोना जाहाथे ब्लग बानायनायनि उद्देश्यआ बेनो थुलुंगा मोननायनि थाखाय, जाहाथे जोंनि फंबाय बिनानावा बिदि ब्लगखौ नायनानै एसे थुलुंगा मोनो, बिनि थाखाय बानायनाय जादों। आंबो बांद्राय बुङा, गतिके जाय आंनि चेनेलखौ मोजां मोनग्रा जोबजासे नायबाय बिथांखौ रोजा रोजा साबायखर होबाय। आरो जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना लायो, बेखौनो बुंनानै आंनि बे ब्लग दिनै बानायनाया इयावनो फोजोबनाय जाबाय।